आं आइनि बेरामखौ फाहामनो हायैनि फाबसो नांसिगोन नामा? फिसाज्लानि गोरबोआव गाबखांदों। दा दुखुनांथावा बेनो आं आंनि बिमाखौ नायनो हायैनि थाखाय आङो फाबसो नांसिगोन नामा आं बेखौ सानदों आरोखि। लोगोसे बिनानावनि देहा फाहामनायावबो 7 लाखसो रां खरसा जाबाय आरो मानसिखौबो लाखिनो हायासै। दा बिमायाबो बेरामजों बुसोम जानानै दं। गिबियाव सिगाङावबो जोङो बिनानाव नायनायाव गोबां थाखा फैसा खहा जाबाय। बिदिनो 6-7 लाखसो थाखा खहा जादों आरोखि। सिलिगुरियाव सप्तासे लांदोंमोन, नाथाय बिनानावखौबो लाखिनो हायाखै आरोखि। बेबादि अबस्था जादों। आं बेखिनिखौ बुंनानै दानि सोलिबाय थानाय सरकारनाव अनसुंथाइ बिनायखौ मोनगोन एबा सहाय सुजुग मोनगोन होननानै आसा खालामबाय। क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय कारिगाव बासबारि गामिनि लाइमुथि बसुमतारिया गोब्राब बेरामजों जानो लोंनो हाया जानानै दं। बिनिखायनो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों। खौरांनि गेजेरजों लोगोसे ओनसोलाव थानाय MLA बिथांनावबो बिमानि नोरजिया जानाय देहाखौ फाहामथाय लाहोनो हानाय बादि अनसुंथाइ हास्थायदों। खौरांनि गेजेरजों फिसाज्लाजों लोगोसे रायजो राजाफोरा। दा जेखियानो जादों सोलिबाय थानाय सरकार बिटिआर सरकार मानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथाङा आंनि जोनोमगिरि बिमाखौ मेडिकेलफ्राव लांनो हानायनि थाखाय सहाय सुजुग हयथ' अनसुंथाइ हरो। बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय आरो हायोबा बिथाङा फैनानै नायफैथारदों। आरो गामि खाथियावनो लेखायाव थानाय जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथाङाबो आंनिनो न' गुदियाव होनजायो। बिथाङाबो सहाय सुजुग हयथ' नायफैनो हायो आरो अनसुंथाइ हरो। आं बेखौ गुरै खावलायो। आंनि गामिया बेनो कारिगाव बासबारि बुथियापारा। एकाउन्ट नम्बर 9830077572 IFSC SBIN 0007379। खौरां लानो थाखाय जानबुं नम्बर 7099591439। मा जादों होनदों नोंथांनि न'खराव? जानाया बेनो आंनि बिमाया 4 मास एबा 3 मास बिनि गेजेरनिफ्रायनो बेमारि जानानै दं। गोदोनायाव केन्सार जानानै दं। हस्पिटालाव लांबाय मेडिकेल कलेजाव। दिनैसिम जोङो डक्टरनाव लांनो हायाखै। मेडिकेल कलेजनि डक्टरा होनदोंमोन एसे मोजां जायगायाव लांनानै देखायहैदो, मानसिया हामनायनि बेबस्थायाव फैगोन। दा रां रुफानि हालोदखौ जोङो इसेबां नाजाबाबो हायासै। बिनि थाखायनो जों दिनैसिम लांनो हायाखै आरो बिमाखौ। दा दुखुनांथावा बेनो आं आंनि बिमाखौ नायनो हायैनि थाखाय आङो फाबसो नांसिगोन नामा आं बेखौ सानदों आरोखि। दा जेखियानो जादों सोलिबाय थानाय सरकार बिटिआर सरकार मानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथाङा आंनि जोनोमगिरि बिमाखौ मेडिकेलफ्राव लांनो हानायनि थाखाय सहाय सुजुग हयथ' अनसुंथाइ हरो। बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय आरो हायोबा बिथाङा फैनानै नायफैथारदों। आरो गामि खाथियावनो लेखायाव थानाय जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथाङाबो आंनिनो न' गुदियाव होनजायो। बिथाङाबो सहाय सुजुग हयथ' नायफैनो हायो आरो अनसुंथाइ हरो। आं बेखौ गुरै खावलायो। आंनि गामिया बेनो कारिगाव बासबारि बुथियापारा। गिबियाव सिगाङावबो जोङो बिनानाव नायनायाव गोबां थाखा फैसा खहा जाबाय। बिदिनो 6-7 लाखसो थाखा खहा जादों आरोखि। सिलिगुरियाव सप्तासे लांदोंमोन, नाथाय बिनानावखौबो लाखिनो हायाखै आरोखि। बेबादि अबस्था जादों। आं बेखिनिखौ बुंनानै दानि सोलिबाय थानाय सरकारनाव अनसुंथाइ बिनायखौ मोनगोन एबा सहाय सुजुग मोनगोन होननानै आसा खालामबाय। आसा खालामो बिथांमोननि मददजों आंनि जोनोमगिरि बिमाखौ मोजां डाक्टारनाव लांनानै ट्रिटमेन्ट होनानै हयथ' मोजां देहा लानानै फैफिननो हायो। बेखिनिखौ आं खावलायनाय थाबाय।
जाहाथे आंनि बिमाखौ सहाय सुजुग हरो बेखिनिखौ खावलायबाय। एसे अनसुंथाइ हर, आंनि बेमारखौ नायनो एसे अनसुंथाइ हर। सरकारा बेसे गोबाव जाखो बेबायदि बेमार जानानै थानाया? 4 मासानो जाबाय नों। रायलायनोनो हाला बियो, ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। आं रायलायनोनो हाला। बावफिनबायसो। आंखौ मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय एसे अनसुंथाइ हरदो आफाफोर। आफाफोर आंखौ अननानै अनसुंथाइ हर आंनि बेमारखौ ट्रिटमेन्ट खालायनो थाखाय। आं ओंखामबो जानो हाला। मा बेमार जादों? मा बेराम जादों खिथादो। मानसिनालाय डाक्टारफ्रा केन्सार होनलाबायदों, सोरबाबा माबा होनो टिउमार होनदों। आङो बे जोंनि गामिनि गावबुरा, आं दा सोलिगासिनो दं गावबुरायावनो। आरो नंगौ बे न'खरा गमामायैनो एकदम गरिब न'खर, जेबो उफाय गैयै न'खर बे न'खरा। जे नैबे बेरामिया जोंहा आं सोमोन्दोआव मादै जायो गामिनि सोमोन्दोआव। बियो एकदम निहाथार बेसेरा, न' बाङाबो गैया हनै। आरो फिसाला दङमोन, फिसालाफ्राबो हनै ओरै थाङो ओरै खामायहैयो, हारसिं मानसि खामायनो हाया। ओमफ्राय बिमायाबो रान्दि। आरो नै दाखालैसो बावै फिसाजो गोमाजाबावबाय। बिजामादै मोनबायमोन, बे फिसाजोआबो गोमाबाय। आं बेखौल' लुबैयो जे जोंहा दिनै बे मादैया बेराम जादों, बे मादैनि बेरामखौ फाहामनो थाखाय जे जोंनि खाथिनि जोंनि समस्थिनिनो जा MLA सार, बे जाहाथे एसे नायनानै अनसुंथाइ होयो। आरो जोंनि सोलिबाय थानाय दानि सरखार जे प्रमद बर' सार, बेखौबो एसे बेनो बे मादैनो अनसुंथाइ होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आं गामिनि गावबुरा जानानै। आंनि नामा आकाश बानि मोसाहारि। जे आं दा सोलिगासिनो दं गावबुरा हिसाबै। गोलैसोनानै थाबाय, गोबाव जाबाय। दा रायलायनो हाला, ओंखामबो जानो हाला, ओरैबायदि अबस्थायाव दं। बे अबस्थाखौ जाहाथे सारमोनहा एसे मोजां डाक्टारनाव लांनानै फाहामसालियाव फाहामनो हायोब्ला जोबोद जोङो गोजोनगौ। आरो जों नोंथांमोननि सायाव जोबोरै आसिरबाद होगोन, बे जोंहा मादैया हामोब्ला। बेखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।